हेल' लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। आसा खालामो लोगोफोर भिडिअखौ अननानै बयबो जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दायोथ' जोंहा रंजानाय बोथोराबो थांबाय, बैसागु बोथोराबो बारग'लांबाय। दायो मा फैगोन? गायनाय फुनाय दिना सफैनोसैलाय। दुखु खस्थ' सहायनांगौनि दिना सफैनोसैलाय। बिनि थाखाय आनान गसाइनाव आरज गाबगोन जे जाहाथे बे गायनाय फुनाय दिनाव बयबो दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो सोरखिलांनो हागोनखौ आं सोरजिगिरि आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। लोगोफोर, दायो आङो नोंथांमोननि गोसोखौ गोजोनग्लाय होनो दोंसे बैसागु हान्जा मोसानाय दिन्थिनानै नोंथांमोननि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हागोनखौ आं मिजिंथिबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। सुथियाफारा गामिनि लाइमोन हान्जा मोसानाय, लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे अनजालु ब्लग भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।
Mo장 berhalangan. Selamat dulu. Ai, hư bộ lên đây, hư bộ vậy. Hư bộ chứ. Ai sekarang menang bener. Nombor kita sih menang kan. Hai, kita besar nih. Hey. Besar nih. Hey. Hey,